खुलुमबाय लोगोफोर, डियार ब्रह्म चेनेलनि खौरां नायगिरि गासैबो रायजो राजा नोंथांमोननिसिम गोजोन फुंबिलिनि गाहाम हामलायथि बावहरग्रोनाय जाबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव आरोबाव माखासे गोदान खौरां लानानै फैबावलायबाय। आसा खालामो नोंथांमोनहा खौरांखौ खोनासंनानै मोजां मोनगोन। दिनैनि गाहाय रादाबफोराव दङ पीएम मदिया शहीद दिवस सानाव आसाम सोमावसारनायनि मुंख्लंफोरखौ मान बावहरो। बिश्वनाथनि भलाकाटा बिलआव हाग्रानि दावफोरनि आयेन बेरेखायै मैहुर खालामनायनि दायाव 7 सुबुंखौ खायो। BTCनि गाहाय हाग्रामा महिलारिया मोनद' हारिनि थाखाय आबुं एसटि थाखोखौ हेफाजाब होयो आरो जायखिजाया दालाय थाखो राननायखौ हेंथा होदों। निउ बङाइगाव जंक्शनआव सन्देह गोनां बार्मिज सुपारनि गोबां केब जब्द खालामनाय जादों। गुवाहाटीआव सहुम एस्परियायाव गिख्रंथाव अर खामनायनि जाथाय। रावबो सुबुंनि जिउ खहा जानायनि खौरां मोननाय जायाखै। आसामनि गिबि मन्थ्रिया मुंख्लं गोसोखां खाम्फाखौ बेखेवो। आसामनि 5000 बोसोरनि जारिमिननि सायाव डिजिटेल लाइब्रेरिखौ फोसावो। दानिया फैदो आबुं रादाबाव। गिबि खौराङावनो दङ पीएम मदिया शहीद दिवस सानाव आसाम सोमावसारनायनि मुंख्लंफोरखौ मान बावहरो। मैया मुंख्लं सान फालिनानै नरेन्द्र मदिया आसाम सोमावसारनायनि मुंख्लंफोरखौ मान बावदों। बिथाङा बिथांमोननि साहस आरो बावसोमनायखौ गोसोखांनानै बुङो दि बिथांमोननि सोमावसारनाया जारिमिनाव अरायबो जर'खा जायगा थागोन। गाहाय मन्थ्रिया गावनि बिबुंथियाव बुङो दि सरकारा मुंख्लंफोरनि थांखिखौ जाफुंहोनो थाखाय नांथाबना दं। आसामनि हारिमुखौ जौगाखांहोनाय आरो हादोरसानि गासै जौगाखांनायनि थाखाय खामानि मावनाय। हादोरसानि दैदेननाया मान बावनायखौ बरायदों। बिथाङा बुङो दि आसाम सोमावसारनायनि समाव 860 लाइमोनफोरा रैखाथि गोनां आबहावा दाबिनानै आरो आयेन बेरेखायै हाबसनफैनायखौ हेंथा होनायनि थाखाय जिउ खोमानांदोंमोन। बिथाङा बुंबावो दि बै मुंख्लंफोरनि बावसोमनाया दिनैसिमबो आसामनि जौगाखांनाय नाजानायखौ लामा दिन्थिगासिनो दं। नैथि खौराङाव दङ बिश्वनाथनि भलाकाटा बिलआव हाग्रानि दावफोरनि आयेन बेरेखायै मैहुर खालामनायनि दायाव 7 सुबुंखौ खायो। 9 दिसेम्बर मंगलबारखालि बिश्वनाथ जिल्लानि भलाकाटा बिलआव हाग्रानि दावफोरखौ मैहुर खालामनायनि थाखाय जाल फज'नायनि दायाव 7 सुबुंखौ खायो। सेन्ट्रेल रेन्ज बिश्वनाथ घाटआव ओनसोलाव आयेन बेरेखायै मैहुर खालामनायनि खौरां मोननायनि उनाव बे अपारेसनखौ खालामनाय जादों। खौरां मोननाय बादिब्ला सेन्ट्रेल रेन्जनि रेन्ज फरेस्ट अफिसार बिश्वनाथ घाट आरो क्राइम इनभेस्टिगेशन रेन्जनि रेन्ज फरेस्ट अफिसार बिश्वनाथनि दैदेननायाव मोनसे जथाय हान्जाया जाथायथिलियाव सौफैयो आरो बे जाथायनि दायनिगिरिफोरखौ हमनो हायो। हाग्रा बिफाननि बिबानगिरिफोरा गोथां हाग्रानि दाव, जायखौ वाइल्डलाइफ प्रटेक्शन एक्ट 1972 नि सिङाव फारिनि मोनसे हारिसा होनना मिथिजायो, बेजों लोगोसे गंसे ना हमग्रा जाल, गंनै मबाइल फन, गंसे टर्च आरो गंनै गुफुर बेगफोरखौ जब्द खालामो। हमजानाय 7 सुबुंखौ महम्मद सैफुल इस्लाम, आनवार हुसैन आरो तामसार आली होनना सिनायथिनाय जादों। बडझारनि जिंगियानि आबुल हुसैन आरो फकीर आली, ब्रह्मपुत्र चापरिनि जिंगिया गासैबो बिश्वनाथ जिल्लानि। हमजानायनि उनाव दायनिगिरिफोरखौ बै सानखालिनो बिश्वनाथनि गाहाय जुडिसियेल मेजिस्ट्रेटनि सिङाव हाजिर खालामनाय जादों। आयेनारि बिजिरनाया जागायबाय आरो बे केसखौ बिबानगिरिफोरा आरोबाव नायबिजिरगासिनो दं। थामथि खौराङाव दङ BTCनि गाहाय हाग्रामा महिलारिया मोनद' हारिनि थाखाय आबुं एसटि थाखोखौ हेफाजाब होयो आरो जायखिजाया दालाय थाखो राननायखौ हेंथा होदों। गाहाय हाग्रामा महिलारिनि दैदेननायाव बड'लेण्ड टेरिटरियेल काउन्सिल BTC सरकारा आसाम सरकारनि मन्थ्रि हान्जाजों सिगां होनाय सिफारिसफोरनि सायाव नोजोर होनानै मोनद' हारिनि थाखाय अनुसूचित जनजाति (ST) नि थामोनथानि दाबियाव मोनसे गेदेर थिरांथा लादों। महिलारिनि दैदेननायाव जानाय मावफुं मेलनि गेजेरजों बे थिरांथाखौ गनायथि होनाय जायो। थांखि फोसावनानै BTCनि गाहाय बिथाङा बुङो दि काउन्सिलआ मोनद' हारिफोरनो STनि थामान होनायाव जेबो हेंथा गैया आरो BTC ओनसोलनि सिङाव जेबो दालाय थाखो खालामालासे बे थाथायखौ होनांगौ।
महिलारिया बुङो दि एसटि पि आरो एसटि ओइस बायदि थाखोफोरा ओनसोलाव थानो नाङा आरो दाजाबदेरनानै बुंबावो दि गौथुमा बे थाथायखौ नेमखान्थि बादियै मिरु सरकार आरो भारतनि रेजिस्ट्रार जेनेरेल आरजिआइनो फोरमायगोन। 29 नबेम्बराव बिटिसिनि सेक्रेटारियेटआव जानाय जाथायनि सायाव बिटिसि सरकारा जुडिसियेल नायबिजिरनो खावलायदों। बेजों लोगोसे बे जाथायखौ हेफाजाब होनायाव लोब्बा थानायनि अजद होनानै काउन्सिलआ मुलुगसोलोंसालिनि सा 3 बिबानगिरिफोरखौ गावसोरनि मासिनिफ्राय बोखारनो थिरांथा लादों। बोखारजानाय सुबुंफोरनि गेजेराव दं बडलेण्ड मुलुगसोलोंसालिनि रेजिस्ट्रार ड सुबुं बसुमतारी, ड बिरपुं नार्जारी, लेङाइ रेजिस्ट्रार आरो कक्राझार मुलुगसोलोंसालिनि रेजिस्ट्रार ड डिमासा दैब्रां मुसाहारि। महिलारिया दाबि खालामदों दि बिटिसि सेक्रेटारियेटआव गाग्लोबनाय जाथाया बैफोर बिबानगिरिफोरनि हेफाजाबजों जादों। ब्रैथि खौराङाव दङ निउ बङाइगाव जंसनआव सन्देहगोनां बार्मी सुपारनि गोबां केब जब्द खालामनाय जादों। 10 दिसेम्बर बुधबारखालि निउ बङाइगाव जंसनआव थानाय सरकारि रेलवे पुलिस जिआरपिआ कामरुप एक्सप्रेसनिफ्राय मोनसे गिदिर शिपमेन्टखौ जब्द खालामो। पेसेन्जार ट्रेनफोराव बेसादनि मुवा बेसाद लांगासिनो दं होनना खौरां मोननायनि उनाव सिग्रोमनाय जादों। नागिरनायाव जिआरपिनि बिबानगिरिफोरा 3 कुइन्टेल आरो 200 किल'ग्रामसो लिरथाय गोनां 40 बरा सन्देह गोनां बार्मी सुपारनि 40 बरा बोखांनो हायो। ओनसोलाव सुपारनि बांबोनाय सिखाव फालांगिखौ होबथानो थाखाय सोलिबाय थानाय नाजानायनि बाहागो महरै बे बेगफोरखौ थाबैनो जब्द खालामनाय जायो। निउ बङाइगाव जिआरपिआ फुंखा आरो जगायनायनि आन्दोआव थानाय नेटवार्कखौ नागिरनो थाखाय गुवारै नायबिजिरनायखौ जागायदों। मावख'आरिफोरा बुङो दि बेयाव लोब्बा थानाय मास्टार माइन्डफोरखौ सिनायथिनो सम नांनो हागौ। बे जब्दनाया आसामाव बर्मा सुपारनि बांबोनाय आयेन बेरेखा फालांगिखौ दबथायनो थाखाय बाहायग्रा एजेन्सिफोरनि गुबुन मोनसे आगान। बाथि खौराङाव दङ गुवाहाटीआव सोहुम एस्प'रियायाव गिख्रंथाव अर खामनायनि जाथाय। रावबो सुबुंनि जिउ खहा जानायनि खौरां मोननाय जायाखै। खृष्टान बस्तिनि मुंदांखा शपिं कमप्लेक्स सोहुम एस्प'रियायाव बुधबारखालि फुंबिलियाव गिख्रंथाव अर खामदों। बे अरा गोख्रैनो बिल्डिंनि गोबां बाहागोफोराव गोसारदों, जायनि जाहोनाव गोबां खहा जादों। गोबां अर खोमोरग्रा टेन्डारफोरा जाथाय जायगायाव सौहैयो आरो अर खोमोरग्रा हानजाया अरखौ दबथायनो थाखाय 5 घन्टासो खामानि मावदोंमोन। बेनि उनाव अर जोंफिननो हाया बेखौ थि खालामनो थाखाय गुसु खालामनाय खामानिया सोलिबाय थायो। गोहोम गोग्लैनाय फसंथानफोरनि गेजेराव कमप्लेक्सनि सिङाव थानाय स्टेट बेंक अफ इन्डियानि मोनसे दालायबो दंमोन। दखान आरो मावख'फोराव गोबां खहा जादों बेखौ दासिमबो बिजिरना नायनाय जागासिनो दं। खाफाल मोजां दि रावबो सुबुंनि जिउ खहा एबा जखम जानायनि खौरां मोननाय जायाखै। जायगानि सुबुंफोरा रोजा अर जोंब्लावनायनि जाहोनाव ओनसोलाव गिखांनाय सोमजिदों। बिबानगिरिफोरा अर खामनायनि जाहोनखौ मिथिनो थाखाय नायबिजिरनायखौ जागायदों। बे जाथाया गुवाहाटीनि फालांगियारि बिल्डिंफोराव अर खामनायनि सायाव गोदानै जिंगा सिखांहोदों। 6थि खौराङाव दङ आसामनि गिबि मन्थ्रिया मुंख्लं गोसोखां खाम्फाखौ बेखेवो। आसामनि 5000 बोसोरनि जारिमिननि सायाव डिजिटेल लाइब्रेरिखौ फोसावो। 10 दिसेम्बर बुधबारखालि आसामआ गोदानै लुफुंजानाय जातीय शहीद स्मारकखौ जारिमिनारि आसाम सोमावसारनायनि मुंख्लंफोरनो बावहरो। बे गोसोखां खाम्फाखौ गिबि खेब 2019 मायथाइयाव बानायनाय जादोंमोन जेब्ला बारग' गिबि मन्थ्रि सर्बानन्द सन'वालआ अन्थाइ खाम्फाखौ गायसनदोंमोन। बेयो दा आसामनि सिनायथि आरो मोनथायखौ रैखा खालामनो थाखाय गावनि जिउखौ बावसोमनाय गासैनिबो थाखाय मान होनायनि नेरसोन जानानै दं। बेखेवनाय समाव गिबि मन्थ्रिया बे जायगायाव 500 मासि गोनां अडिट'रियाम लुगासिनो दं होननानै फोरमायो। बिथाङा आसाम सोमावसारनाय आरो आसामनि जारिमिननि सायाव मोनसे डिजिटेल बिजाब बाख्रि गायसननायनि मावथांखिखौबो फोरमायो, जाय आसामनि 5000 बोसोरसो हारिमुआरि उनमोनथायखौ दिन्थियो। 10 दिसेम्बरखौ आसामनि थाखाय गोथार सान होननानै शर्माया सुबुंफोरखौ थागिबि हारिनि हा आरो सिनायथिखौ रैखा खालामनो खावलायदों। बिथाङा आसामनि हारिमुआरि आरो ओनसोलारि खौसेथिखौ संरैखा खालामनायनि गोनांथिखौ नोजोर होनानै नोगोरारिफोरखौ हा फाननो नाङा एबा सिनायमोनै सुबुंखौ खामानियाव लानो नाङा होनना खावलायो। अब्ला दिनैनि खौरां फरायथिनाया एसेनोसै। गोजोन्थों।